हामबाय संबाखै जतजन आं लोगोरावनो हामबायनि आं खाखाजांबाय याफा जागौ होनोब्ला लामसफिरो जतन सिनि अर्डा फाहामखराय सुजुति YouTube channel लाइदोंमोन जत मार्केटिं सना जों तिनि हायनो हाय नंगौ जोंगो कायसा सुबा मुंनि मारि तुइमा फायुका अब हिंकाय सिनि बुद्राय सदरपारानि ताखुक जोंनि सुबा मुं बंगर प्राय 70टा फेमिली एखेबा नखुंखाय बर कायसा सुबा मुं खालायजाक अ सुबा मुं खालामेन बिसिंतिनो बरकटिनि खरकसा सिनि ताखुक राजिबनि पान्दा एखेबा कायलाय मुंगो बरक बरंनो सुबाना फैलायजाक सुबा लायनाय सि बरक तिनि बुद्राय सदरपारानि ताखुक सं राजिबनो बरक तिनि 9000 प्राय 9500 नि ऊपर बरक रां तिनि बनो सुबाना बिनि कायलाय मुं पान्दाबो गे अब हाय सुबा मुं नरक बाहाय अंजाक बा बते हाय अंजाक अब हाय सुबा मुं रक नरक बाहाय अंजाखा ते नं बब हाय वन सुगा बरक नरक सिनि कमेन्ट नि बिसिंतै नरक सनो किसा रिप्लाय रिदि जों नरक नंनि कमेन्ट जोंना सिङै दंगो गे नरक कायसा सुबा मुं बदल खावै सुबा लायमानि नरक बाहाय अंजाक अबरक नरक किसा जोंनो शेयर खाय खनारि दि बस हाय खनारि दि हामबाय जतन नरक नाय दंदि अ बिदि बना तै चाजा खायके नरक शेयर खाय नरक थापु दि हामबाय sini cin coba botol nih engko okra sakra sini darah bikas sini engko cin tim leader boh engkai bo nong norang ya panai ta ngen norok bai bekin ke kice ya sak lai di ha ya sana ke ro kun khele hana le je ba ro ya ra ya ta ho khana YouTube bai le go sa sa chung lo ka tai tam nang ba oi sa ja हामबाय आना संबाखै जतजन आं लोगोरावनो हामबायनि आं खाखाजांबाय याफा जागौ होनोब्ला ओइ या हामना